स' हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। दिनैनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आं मोनसे बेलेग भिडिअ बानायनो नागिरदों। जेनेबा बेलेग आं रिएक्सन भिडिअ बानायो एबा सर्ट फिल्मबो बानायो, ओमफ्राय माब्लाबा ब्लगबो बानायो आरोना। आं दा अब्लाबो ब्लगखौ बानायनायखौ खम खालामसिगोन, आङो रिएक्सन भिडिअखौ बांसिन खालामसिगोन, ओमफ्राय सर्ट फिल्मखौ टाइम मोनबाथाय बानायसिगोन। दा आङो दिनै मोनसे एसे बेलेग रिएक्सन भिडिअफोरनिसाय एसे बेलेग मोनसे भिडिअ बानायनो दिनै नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय जेनेबा कमेन्टसफोरखौ रिएक्सन होनाय। माने आङो मोनसे भिडिअ लागोन, बे भिडिअनि कमेन्टसफोरखौ नायगोन सोर सोर मा बुंदों, मा मा होदों। ओमफ्राय बे भिडिअखौ आं दिनै जागायदों आरोना। ओमफ्राय जोङो दिनै फार्स्ट भिडिअखौनो लानो नागिरदों। भिडिअआनो जाहैबाय जोबोद मोजां भिडिअमोन इयो। फै फैलै आगै फै, सरि दै, फै फै होनलांबाय आं, फैलै आगै फै, किरनजित बसुमतारी, किरनजित बसुमतारीनि चेनेलाव दं इयो। जोबोद मोजां, जोबोद सल'आबो मोजां जादों, ओमफ्राय सिनेमाट'ग्राफि, भिडिअ'ग्राफि सब जोबोद मोजां जादोंमोन भिडिअआ, आरो स्ट'रि लाइनाबो मोजां जादोंमोन। ओमफ्राय दा बिनि कमेन्टसफोरखौनो आङो रिएक्सन खालामनो नागिरदों दिनैनि बे गोदान भिडिअआव। अब्ला नायग्रोनोसै ना। फार्स्टआवनो नुदों आङो दा मधुस्मिता सइकिया अफिसियेल मा लिरदों नाया मानो, I am a Assamese girl, even I can understand the lyrics but I have the concept also the song, I can understand the lyrics, I hear it for many times because wow, जोबोद बाख्नायथाव। एसामिस गार्लबाबो माने बुजि मोनाबाबो मा मा बुंदों, सल'नि लिरिक्सखौ बुजि मोनाखैब्लाबो मोजां मोन्दों, थारमाने कनसेप्टखौ मोजां मोन्दों, ओमफ्राय सल'खौबो मोजां मोन्दों, गोबां खेब खोनासंबायनो। वाव, जोबोद मोजां मोनो। जेनेबा बर' हारिनि भिडिअफोरखौबो गुबुन हारिया नायोब्ला एबा गुबुन जायगानि मानसिफोरा नायनानै मोजां मोनोब्ला जोबोद मोजां मोनो आरो गोसोखौ। ओमफ्राय आं बेफोर कमेन्टफोरखौ नायबाय थायो आरो, बा माने गावखौनो गाव एसे प्राउड मोनलायो आरो आं जेनेबा बर' होननानै। ओमफ्राय दा बेखौ आङो हारसिं जास्लायस्लाय नोंथांमोनजों लोगोसे जाफानो, प्राउड जाफानो थाखाय जेनेबा बेबायदि मोनसे भिडिअ खालामदों आरो। बेकग्राउन्डआव एसे दावराव जादों, गारिफोर सालायगासिनो, आरो आं आगोलनो खोन्थाखाबाय माने आंनि लामाया खाथियाव जायो, लामानि खाथियाव, बेनिखायनो गारि सालायनायफोरा एसे दावराव जायो दै, सरि गाइस। ओमफ्राय आङो बे दिनै बे भिडिअआव आङो खालि बै कमेन्टसफोरखौल' रिएक्सन खालामगोन जायफोर माने बर'नि नङा, माने बर'नि अनगा गुबुन हारि एबा गुबुन जायगानिफ्राय लिरनाय कमेन्टसफोरखौल' फरायगोन। मानोना बर'फोराथ' मोजां मोनखागोन बर' नालाय, स' बेलेगनि कमेन्टसखौ माने बेलेग हारिनि कमेन्टसखौ माने बेलेग जायगानिफ्राय लिरनाय कमेन्टसफोरखौ नायगोन आरो ना। ओमफ्राय नै एटसु 1000, जितना देखने से भी मन नहीं भरता है गाना तो ये गाना तो my favourite song this year, wow. Aman Verma, love the song, I am from UP, wow, Uttar Pradesh, Uttar प्रदेशनिफ्राय नायदो, जोबोद मोजां। नोंगोना नोङा मिथिया, जायखिजाया नों इयो लिरनायखाय होनबाय आं। ओमफ्राय दं रिक्रक रांसा माराक, being me myself a Garo tribe, औ गार' ट्राइबनिफ्राय बुंदों, makes me understand little, औ but not purely, love the lyrics anyway. माने एसे बुजि मोन्दों इयो गार' ट्राइब, गार' ट्राइबा माने बर'जों एसे एखे नामा होमबा, एसे एसे बुजि मोन्दों होनदों। ओमफ्राय लिरिक्सखौ मोजां मोनदों। फिटनेस लाभार सुंकुरां, बापरे मा नामलै इलाय। I like Bodo songs, but since I don't understand Bodo at the time I hear Bodo people talking, I get frightened. But I love Bodo people, love from Missing tribe. Oh, Missing tribe नि मानसि माने बड' संखौ मोजां मोनो, खिन्थु बारा बर'फोरखौ बर' रावखौ बुजिया, अब्लाबो बड' मानसिखौ रायलायनो नुबाथाय गिनि मानसिया। Love from Missing tribe. Live my Bodo cousins from Garo Hills. So Garo Hills निफ्राय लिरदों मानसिया बड' काजिन्स, माने काजिन्स बुंदों इसोरो, माने गावसोरनि बिफानि फंबाय बा बिदानि फिसालाफोर माने फिसाजोफोर बायदि साननानै बुंबाय आरो नायो। फेनि ब्लेड डेन्सार फेनिनो, nice song, love from USA. What, USA निफ्राय नायदों नामा? जोबोद मोजां। बिदिबाथ' USA फोरावबो बर'नि भिडिअफोरखौ नुजाहैदोंबाथ' बा नायनो मोन्दोंबाथ' बा नायदोंबाथ' मोजाङानो, जोबोद गोग्गाथाव, जोबोद मोजां मोन्दों। ओमफ्राय साहिल आलि, साहिल आलिनो, I love our tribal caste mostly Bodo and Karbi, thanks. बर' आरो कार्बिखौ मोजां मोनो। चाइनिस प्रफेसनेल गेमार नायनो र', love the music, this song is trending in my village, Changmu, what language is this? Which country? Similar with Tibetan traditional music, love from Tibet. Wow. टिबेटनिफ्राय बुंदों, टिबेटनिफ्रायबो गामिया जांमुनो। वाव, इसोर गामियाव थारमाने बे सल'आ फैलै आगै फै होननाया ट्रेन्डिं जागासिनो आरोना। जेरै जोंनि समाजाव फेसबुकफोराव ट्रेन्डिं जागासिनो माबा मोनसे पलिटिकेल बाथ्रा नङाबा माबा मोनसे बिदि माबाफोरा ट्रेन्डिं जागासिनो ना, इसोरनावबो जादों थारमाने इ मिउजिकआ। बै समाव जादोंमोननो 9 months एग'। दाथ' जाखांबाय जानो हागौ। मोजां जादों। इमान गोजाननिफ्राय, टिबेटनिफ्राय, चाइनानिफ्राय माबादों। जेनेबा नै टिबेटान ट्रेडिसनेल मिउजिकजों समान होननानै बुंदों इयो। ओमफ्राय मा दं, आइसुक देब बर्मानो। Wow, it's 80% similar to Kokborok language from North East त्रिपुरानो। ककबर'जों 80% सिमिलारनो। बेखौ आं बेसे खोनाबाय थाखायो, माने ककबर'जों एसे एखेहां होननानै बर'नि रावा। मोजां होनबाथाय दा थेवब्लाबो बारा खोनाफेराखै खोनाफेरनायालाय। नेना बरानो, M addicted to this song, कान understand the lyrics but it's to so beautiful song that I couldn't stop listening this over and over again. Wow, जोबोद मोजां, जोबोद मोजां। बुजि मोनाब्लाबो खोनासंबाय थादोंनो थानानै मोजां मोनदों, थारमाने एडिक्टेड जाबावबायसोनो मालाय। बेबो 10 months एग' लिरनायनो। ओमफ्राय अपुर्ब कलिता, অলপ অলপ বুজি পাইছে মই, গানটো ধুনীয়া হৈছে, কেৱল ভাষা নাই, বঢ়িয়া দে केबल। हैद, आं बारा एसामिस फरायनो रोङा, एसे एसे ओरैनो जास्ट एसे एसे रोंगौ आरो। अब्लाबो मोजांखौनो बाख्नायदो लिरदों। ओमफ्राय hello world, still better than most Bollywood songs of this week. Wow, जोबोद जोबोद मोजां कमेन्ट बियो। माने बलिउडनि खायसे खायसे सल'फोरनिख्रुइबो बांसिन मोजां जादों होननानै बुंदों बियो। Still better than most Bollywood songs, गोबां बलिउड सल'फोरनिख्रुइ बांसिन मोजां जादों होननानै बुंदों। जोबोद मोजां एप्रिसियेसन बियो। It's so similar to Kokborok, wow Bodo brothers GD Rex. ककबर'जों समान होननानै बुंदों। बेनिफ्राय दं बिप्लब कच, I can understand little bit, so melody, love Bodo from Meghalaya. मेघालयाव नायदों, जोबोद मोजां। Bijoy Limbu, I am Nepali boy, I knew Bodo because my grandma is Bodo. Wow, बिबैया बर'मोननो होमबाथ'। बिबैया बर'बाथ' बि बिबैया बिसोरजों हाबा जाहैबाय। ओमफ्राय येस, जाहैदों, मोजां जादों। नेपालिजों हाबा जाहैनानै ओमफ्राय जाहैबाय, बुजि मोनदों। ओमफ्राय बुजि मोनदोंनो, मोजाङानो। सुजानि सिंसाहाम, सुजानि सुजाय सिंसाहाम, I didn't understand a single word of the lyrics but still am so in love with song and video. मोजां बाथ्रा, बुजि मोनाब्लाबो मोजां मोनदोंनो। ओमफ्राय मायो, पारिक्षित उसय, बेलाय खे खा औ मा लिरदोलै। Lots of love from Tripura, thanks. स्वां थानसा, किसा किसा बुजियो बड' सं स्वेट साइकेल से बेथाखै, थारमाने लिरिक्सखौ लिरना होदों, थारमाने एसे एसे बुजि मोननानै मजा হৈছে। Pragyan Nath, everything just awesome, though didn't understand the lyrics but the song touch my heart. Wow, बुजि मोनाबाबो टाच, माने बिखायाव टाच खालामदोंनो। एसामिस আনলিমিটেড এণ্টাৰটেইনমেণ্ট, একো বুজি পোৱা নাই, কিন্তু চাই আৰু শুনি বহুত ভাল লাগিল। Wonderful video, can you translate the lyrics of to either Assamese or English? नायनानै बुजि मोनदों, माने नायनानै बुजि मोनाखैब्लाबो मोजां मोनदोंनो। ओमफ्राय ट्रेन्सलेट खालामनो होदोंमोन, सोर खालामदों नामालै, नायनो र'। मंगलियान किरातिनो, creation, something new and heart touching lyrics, beautiful music and vocal, everything is perfect, love from Darjeeling. औ, दार्जिलिंनिफ्राय नायदों, जोबोद जोबोद मोजां। बेबायदिनो गोबां कमेन्टस दं, आं दिनैथ' फरायजोबनो हानाय नंला, माने भिडिअखौथ' बांद्राय गोलावबो खालामनो हानो नङा नालाय आङो। स' दिनै बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्लाबो खेबसे नायबावनो हागोन। मोजांथार जादों, मानो जोबोद मोजां जादों। सल'आबो मोजां, भिडिअआबो मोजां, सब मोजां। ओमफ्राय लोगोसे कमेन्ट्सखौबो नाय, जोबोद मोजां मोनो कमेन्ट्सखौ नायनानै। जेनेबा गुबुन हारिनि मानसिफोराबो एबा गुबुन जायगानि मानसिफोराबो नायनानै जोबोद बाख्नायो, बेफोरखौ नायनानै जोबोद मोजां मोनो। अब्ला दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै। आं माने बेखौ जेनेबा आं हारसिंब्लाबो, माने भिडिअ खालामाबाबो आङो नायबाय थायोमोन जेनेबा कमेन्ट्सफोरखौ। ओमफ्राय नायनानै जेनेबा आं हारसिंल' मानो नायबाय थानो, एसे शेयार खालामनो होननानै आं बेखौ खालामबाय आरो भिडिअखौ। स' दिनै बे भिडिअ बेखिनियावनोसै।